बैसागु बोथोर नङा होमबा गाइस बयबो बेस्थ' आरो बैसागुनि बिराद मोजां भिडिअ दंमोन आंनाव ओमफ्राय दागा मोनखाबाय नालाय आगोलाय ओंखायनो गान दामनाय दङ होनाय जाना जाया एडिटिं बानायनानै दं आरो बिदिनो थाल लानांगौ जानानै फैयो आं अबेखौबा मनेटाइजेसनखौ अन खालामखाया अबेनि दोनखायो दा बाथ्राया जाहैबाय जोंहा फेरेंगा बसुमतारी मस्ट पावारफुल EM of BTR फरेस्ट डिपार्टमेन्ट लैहोर लैहोरखौ केस होदों आरो बाथ्राखौ बुंबावदों दि बिथाङा लैहोर लैहोरा लोगो लानानै दंफां हाग्रा फोजोबस्रांनोसो फैदों दा थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों हाग्रा फोजोबस्रांनो फैदों ना बैयाव खस्थ' मोननांनाय रायजो राजाफोरनो जाग्रा मुवा फैदों बिनि सोमोन्दै मोजां सावरायगोन स' अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायग्रोदो लैहोर लैहोरा जे हाग्रा दाननो मानसिफोरखौ लिंबोदोंमोन बिनि कमेन्टखौ दाखालिनो मोनखाबाय अलरेडि डिपार्टमेन्टआ बिसोरनि सायाव केसबो होखाबाय आरो एक्सन लानाय जागोन जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा खुलुमबाय बैसागुनि हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं खोथाया जाहैबाय बिथाङा BPFनि जानानै खोथा बुंनायखाय बा जाबादि नोंथांमोना जुदि केसखौ होनोब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रन्जित सारमोना जे सुबुंफोरखौ राहा एसे एनै खस्थ'नि समाव जाग्रा मुवा हैनाय सहाय होनायखौनो दंफां दाननो फैदों लोगो लानानै होननानै केस होदों BPFनिखाय बिथाङा लैहोर लैहोर गयारि फंबाय बिथाङा दा बाथ्राया जाहैबाय बिथांखौ बे नैबे खोथा साजायनायनि केसखौ होआब्ला जागौ दा होबाय दे खिन्थु आलादा रोखोमै नोंथांमोना ओरैबायदि खालामोना बेखौ मानो लोगो लाफानांगौ बेफोरबायदि लाइनजों केसखौ होनो हायोमोन बाथ्रायाव बुंथारबायबो फोरमान दंबावबाय दंफां दाननो लोगो लानानै फैदों खिन्थु बिथाङा नेचारखौ फोजोबस्रांनाय मिथिंगायारि सम्पदखौ फोजोबस्रांनाय निस्सय नोंथांमोना बिदि फोरमान लानानै बुङोब्ला ससियेल मिडियायाव रायजो राजाथ' सोरबाया मिथिस्लाबैयाव बिदिसो नंगोन ना गुदि गैया बिजौ गैयाफ्रा एक्सुवेलि बिथाङा गावबो मालाबा होगोन मिडियायाव लैहोर लैहोर फंबाया लोगो लानानै दंफां दाननो थांमारदों ना रायजो राजाफोरखौ बै खस्थ' सानसेबाबो साननैबाबो 1 घन्टाबाबो दुखुनि समावहाय जाग्रा मुवा हैदों ओरैनो बेक्तिगत भाबै ना पार्टिनि जानानै सहायाथ' सहाय जेरैखि होआ ना होमबा हाग्रा फोजोबस्रांनाय हाग्रा जोबस्रांनायखौ रावबो मिथिंगायारि सम्पद जोबस्रांनायखौ रावबो लुबैया आरो बियो मोनसे इन्टारनेशनेल इस्यु मिथिंगायारि सम्पदा बयनिबो दायथ' बे मिथिंगाखौ रैखा खालामनाया दा बावहाय बिथांखौ फेरेंगा सारा बुंबाय दा साननाया रायजो राजाफोरनि सायाव बिजिरनाया बेजों लोगोसे आं नैबेखौबो दिनैनि सावरायनांगौ टपिक हिसाबै स्ट्रेस खालामनाय खोथाया बेबो जे डिसिनो पावारखौ हराखै डिसिखौसो BTR सरकारा बाहायनो थाखाय आखायाव लादों दा बाहायनाया माखौ बुङो नोंथांमोननि BTR गभर्नमेन्टनि अर्डार बादियै BTR गभर्नमेन्टआ जेखौ थिनो बेखौ डिसिआ मावनांगौ खिन्थु मोनसे खामानि बिनो बा मोनसे मोजां बिखय सावरायनो थाखाय डिसिनाव थांनानै आखाइ फोलावहैनाय बिनि थाखाय माबा मोनसे पेकेज स्किम बेखौथ' बाहायनाय होना उल्थासो बाहायजानायसो होनगोन दा बेखायनो EOG सार बुंनायावबो आङो दासिमबो गोनो गोथोआनो मोनो आरो रायजो राजाफ्राबो जे बिथाङा बबे लाइनजों मा बुंदों डिसिआसो फैनानै BTC सेक्रेटारियाव फैनानै बिथांमोननाव परामर्श लानानै खामानि मावनायखौसो जों बाहायनो हानाय होनदों 16टा डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे डिपार्टमेन्ट फरेस्ट रयेल्टिनि फैसाया BTCनि ट्रेजरियाव हाबफैयो ना आसाम स्टेटनि बाख्रियाव हाबफैयो बेनि फोरमानखौ नांगौ खिन्थु सिगांनि BTCनि सरकार सालायनायावहाय फरेस्ट रयेल्टिया दानोब्ला BTCनि ट्रेजरियाव हाबफैयोमोन
एबारनि आसाम स्टेटनि ट्रेजाराव हाबफैयोना बिटिआरनि ट्रेजाराव हाबफैयो बेखौबो नांगौ जोंनो रायजो राजाफोरनो। अब्लासो बुजिगोन बाहायमारदों ना बाहायमाराखै, लांजादों ना लांजामाराखै। नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानो? आरो जोंना मानगोनां बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोना मिथिखागौ 6 सिडिउलाव डिसिआ मालाबाबो नैबे बिटिआरनि बा बिटिसिनि आन्दाराव बे फैया। दा डिसिआ आन्दार स्टेटसो फैयो, स्टेटनि आन्दारावसो। दा जुदि 6 सिडिउलाव डिसिआ एग्लुंफैनो हाबायबा बेयो 6 सिडिउलनि प्रिभिलेजेसफोरा बा 6 सिडिउलनि मर्यादाबाव गैला। डिसिआ फैनाय लोगो लोगो बे आसाम स्टेटनि आन्दारसो जाबाय। 6 सिडिउल होननाय एरिया जोंहा सुबिदा होननायखौ फैला, जेनेरेलसो जानोसै। बिनिखायनोथ' आङो फोरमान बिनाया बेनो, फरेस्ट रयेल्टिनि फैसा दाननाया आसाम स्टेटनि ट्रेजारियाव थाङो ना बिटिआरनि ट्रेजारियाव थाङो। रायजो राजाफ्रा बेनि सायाव मा कमेन्ट्स होयो लिरनानै हरबानो जाबाय आरो मा सानदों फोरमायहरबानो जाबाय। बेनोसै दिनै बैसागुबो फिन खेबसेबाव जोबनायाव बयनिसिमबो आं गोसो गोथारै खुलुमहरबावबाय बैसागुनि। भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।